गुड मर्निं लोगोफोर, नै जोंनिया थागान्दा ना मा होनो, सेkerkanda ना मा होनो, बिदिखौ गायनाया जा मोजां जाबोबाय। नै बैसिम गायदों आरोना। बेदर थांहांबावबायसोदां बाराबा। नायनि आं थाङाखै, रोदा सुजोब्बाय आरोना। गिदिर गिदिर थांथारो बे बालाबारि ना, ओंखायनो ओरैजायबो नै बाग्लायबोबाय सिथ्लाथिंसो, ओरैजाय सिथ्लाथिं बाग्लायबोबाय बेहा। नै मुलाया देरबोहांबाय लोगोफोर, मोजां जाबोहांबाय। बेसिम फैदों आरोना। दुन्दिया बेहा बानलुआनो नैबे बानलु बिफां, फान्थाव, मुलाया नै बे आलु बिफां, नै माबायदि जादों, रेङा थेङाखासो थिबो नायलाय।